जतन हामबाय तै जतन खुलुमखा आनि तैमोकसेना नि भिडिअ नायतनाय आनि ताहुकtai बुक संनो आं तिनि हाय निर्नो मांगप्लिफु नंनाय जिनि जमातिया हदा सं ताकलाय मारान्दी मयालनि 22 कामनि लुकुनि चौधरी आनंद जमातियानि लुकुनो बायनावै ताकलाय चिनि जमातिया हदा थं 434 खिपि जमातिया हदा मैताव तै मताय खुमानु माबारि सिबारि बो मियाप्रो खुनुमान यागोलो तिनिके अर गुमति तैमावो चिनि जमातिया हदारो खुनु फायका अर चिनि गुमति तैमानि खुनुथानि ब रायजा तैबि खुनुजाक ओंखे तिनि गुमति तैमा खुनुमान यागुलो तै चिनि हदा सं बर जागा थाङै पूजा खायनि खेतै खुनुनाय खे बत्रनो डिटेल खेतै जों स्राय के चिनि तिरपुरा हास्तेनि तिनि जमातिया हदा अकरा बरम गोनां सार बिप्र कुमार जमातियानि खुक्तै जों स्राय के डिटेल न तै जों खाना जों तमानि बागै ओ बिसिव बायसा जों ओम पूजा मा खायसिनि जमातिया द बन तै गिहा सायखरने तिनि बारखे पहिला सार चिनि जमातिया सं ब मयानि ब कामि ब सौदिन बायनावै ओम जेंग्रा ब तै खय फाइस डिटेल के साइरो फिगरा तिनि सं अर गमति आमा तैमानो खनलाय माने 14 तारिख मार्च शुक्रबार दिन मारान्दी मयालनि 22 कामिगो गथंलायै 15 तारिख मार्च इनके शिबबारी बाय माबारी उ सालसा बिसिंगनो उ करंनि जागानो खलंलायो तै बलिबोर लायुता इनके तिनि इनके 16 तारिख मार्च तिनि के गमति दैमानो आमानो खलंलाय दंगताबक पूजा पाया ख और किसा साथाय कलाय सिनाय चिनि अमो उ गमति दैमानो सयं कथां ब जोगनि करं फाय बत्रनो बाक्सा सराय खनाय अकरा खाफा जिबुचिया बरक दंगता बाके हमले निराव केरेंको तुमाय खना बा टीवी रो बाक्सा नातरो खाय फुनुक बाय खना नुक खना रायमा बाय सायमा बा केरेंको तुमाय खौ खायै मासु सालायफोरो मताय बायसि गायरिं तां रजागै मताय रु फुनुक खासिबु कतमाखे हाके बनि गायरिं गरिनो सातुंबो सागो वातैबो सागो माजाक दंमानो सत्य जुग सत्य परे सि दापरनिया देबा ओ त्रेता सत्य परे त्रेता परे सि दापर जुग दापरनि सि ता कलि जुग आसक दगसि बरक फास त्रिपुरा हागो बुगै थांजाक आफरो जमातिया काइपे मर संहिसासि ओंया खना धारणा सुदु आदिम जाति बराव मुनि सखे ओंद्र सिख आफरो न उ रायमा बाय शर्मा बखंनै आसायै असाय हक तांगासा हक गायरिं तांगासा समय करै असायनि अगो बराव जन्म नागै गलाय दुखिनि के थांहा इनके बसायनो बकरा जाना मागै तांखिबिलहा तानै होयै रइलहा जालायो हारपेयो फय रइमानो रुतुगै मांगै आरो बसाय बखरावगो कासाय कागै मतायसाय बसायनि लगे तैसाय थांमानि न ओ आमा गमितिमा आं तहासिखे दे ब बसायनि लगे रसाय कागै बसायबो तैसिलि लिखे तरै बोहैनो लंरो चिलिप खेतलां थांमानि न बनेबो मंनो गणपति रायबा सायमानि कथन फाय रायमा सायमा जों रैमाखै रायमा सायमा बं आसल इंके गणपति इंके अमंखे बसायनि लगे मतायसाय थांहा बाहनाव जों इंके बा उ शर्मा हजांनाय बा गणसरि बखेता तेलिया मोरागो निरो नोगबाय खना कसमा बखे बाहनाव जोगदा इंके उ बाहनाव जोगबो सामाय थांमोन इंके बुरिमा बोरैमानो बुरिमा हो इंके तिनि इंके आसक सत्य जुगनि न अमो सयं मतायसि उ गमति तैमा सयं मताय अमो धन रमन जन रमन माइबा खोबा शांति सम्प्रीति थंपरेनो सामा तैयैनो तिनि महादेव शिव होंदे माबारी होंदे तिनि गमति आमा होंदे
তিনি বুড়িমা হন্দে কসমা খোয়াই নদী হতা বইবা বন হাকে গুড়ি গই মারে খুলুই তমনি তিনি জরা হাঙ্কে যে বিবজু অকরাকো গণপতি ন গমিতি তৈমা হতা গণপতি ন তা খুলুই তঙ্গু ফোজা পাইयै অরনি কসই থাंलायै आरो पसा जालाय सेमा हामा सोंलायबायै सारिनि तिनता हांके बुरिमाव थांनाय जम्पै एरिया न बुरिमा हौता ओके खना आरो 17 तारिख के खना आरो फुजा बलि रलायुनाय आरो पायै थांखांके हाय हाय तेलियामुरा तिरिसा कामिगो हाय हाय 18 तारिख हांके तिरिसा कामिगो तेलियामुरानि जमायतिया कामि आरो आं चौधरीबो मोंमालिया ताबो आरो हाय हाय खलंलायुनाय 18 तारिखे मसगरा सिनायता इनके सार सिनि बाबा गरिया मताई कतर बुसियां सिकान काइबस अमदे फास गलाय ताक सिनि जमाते हदा तावि सिबारि माताबारि मताई खुनमाने बडे फास गलाय मियाफोरनि सिबारि माताबारि ब फास ताक सिनि हदार मताई खुन हदार मताई खुलमानि ता उ जों तित नै थां सबराय खुंहि उनुकुक्ति हि थांमनि आरो बलि रग्र या सुदु बक्सिमि बारगता पसा बारगो ओ जों ताबो गथना आं ताक साइदमनि उ रायमा बायसायमा कमाय पैलेमनि आरो नताक जों जमायतिया दंगर तै साइ थांमनि हि दंगर राजा आरो बहायने अमहाय बलि र या बिसाव वाइसा वाइसा सिन जमाते मताई खुन बिसाव वाइसा वाइसा थाङो ओ सबराय खुंगो उनुकुक्तिंखा आगमासेनि पुरनि और भगीरथ कामी गांदागो दंग राजागो हंके रायमा बायसायमा थैमा जागा हंके इनके ते किसे कक साथे साथे ताक बसकांगो पूजाबो गोनां बा सक फायसाना मासनायफिनाय चुकबाले ब सालमारि रगो सुंनाय सा चैत्र मासे 23 तारिखो सुंनाय चैत्र मासे 23 तारिखो सुंनाय 7 दिन या फावो नारगै चौबार सुंनाय ता ओ बाबा गरिया मताय कतनो पूजा खायनि आरो हंके अरबो नाङो हायपा अरखे चौबार हि सिगांबारिया सुंगा नांया जय चौधरी जोंनाय बरनो अर तिनि अर ओ गुमते आमानसासि जों शक्ति बक्ते ता शक्ति ओ बाबा गरिया परे पूजा न पहिला चौबारनि एक सप्ताह परे एक सप्ताह हानि बासि 7 दिन या फानारग बानि दे इनके तै कायसे नांकुक मानि सोंमोंथिनि जमातेयानि हदानि बोसारक तै सारा त्रिपुरानि लोकरक जत नायसिङि तंगाखा ताकलाय बिसिवले सिनि बाबा गरिया मताई कतर बिया गोनां ब मयाल ब कामिबो गुरि नाय बन किसा नायसिंजाक किसे हदासं पेज बिखायना हापानो ताबक आनि तैमकसेने नि भिडिअ नाय तनाय सिनि त्रिपुरा हास्तेनि सिनि लोकरक काहां के सिवानि बागै स्राय के ब मयाल बरायनाय बत्रनो सान खुक्तै स्राय के साइरबाय सिदि द साखलायजाक बे पेज खायमा लामला तामना सामाय खदबा साखलायमा हांगे द अंके द अंके ताखौ तैबो सं ताबक जों खालायसिनाय दिनि बाबा गरिया ताखौ नै तंगो बिया गोनां बिया करै इंगे सिनि बाबा गरिया अकराको अंके बिया करै इंके ब कायसे कामियो नो बेरायबो अंके सिनि बाबा गरिया बिया गोनां इंके बंके मयाल कामियो थाङै ब बेराय हायनि बागै जतनो ताबक नायसिंलायजाक जिनि बाबा गरिया बिया गोनां मताय कतर ब मयाल ब थायो कायबसक टोटल फेमिलि बेराय जानाय दं ब थायो बो इंके ब पाराव थाङै मताय याथाय सुसगनाय बत्रनो तैसिनि गरम गोनां सारसिनि जमातेयानो हदा अकरान खुक्तै तागलसन काहाम कि सिलायसिनाय तागौ तैबो सं निरखनावै आरो बायदि द सायखनासै बारिखे सोंमों काहा दिनै कक्तमा थुमनाय रगबाय अम नों सोंमाने बारिखे जाला हानो যত জমাইতিয়া বাদে তাবো অন্য চিনি দেব্রমা কলয় মলসং হন্দি বড় সাসি খানা সিনে দেবা जों চৈত্র মাসেও পাইমানি দিন হংখै চিনি মতাই কতর বাবা গরিয়ানো যে হদা খাই ফেমানি সংক্রান্তি হন্তা চৈত্র মাসে পাইমা দিন পূজা খাইयो হংখै ও তা বর্তমানো বিয়া গোনাं খেরফাং কামি হংকে পিত্রা কামি मयाल हंके तैखामा मयाल पित्रा कामिगो दुर्जय सिंह खेरफां आरो चैत्र पाइथाक दिन पूजा खायै तैनि दिन बैसाग हासिनाय बैसाग मास पयला हंके जात्रा
नखासिनाय बुरिमा मयाल बै बुरिमा मयालखौ बैनि टाइटेलाव बुसिया फांमानो जम्पुइ एरियागो जे जमाइटिया तंमनिगो गुरि नाइता ओंखाय आनि गामिबो आरो खबजाक दङ बुरिमा मयाल दुलुनारा गामिगो आनि गामि इंदं हाता ओंखाय हदागो नियन दङ त्रिपुरा हास्टेनि जमाइटिया दफानि बा जमाइटिया ससाइटिनि हदा अक्रा ओंखाय जेखेफा मताय तलांगै गामिगो याकुं सुरयु नखलावो याकुं सुरयु हाइता मताय न बोसोर बिसि परे याथाय मासु बो पाइमा अक्राबा ठीक करै 5 बছरैफा माकगमा दंगो बा चले यांखबा बोहैफा हायांखलाय आपद बिपद केबा 7 बছरफा दंगै माने आस्ते बছरफा दं माने जे सुखसा के बनो तो सामाया बफरत मा अं बिपद आपनो तो हानिनो काहा करं सानेनो ताकलाय अक्रानि आरो याकुं सुरय सिनाय सानाय तो गोबां मा जमा आनि आरो याकुं सुसिनाय ओंखाय आया बुरिमा मयानो सेस खेक गुरि बनाय बुरिमा मयानि नक थाइबां मानि आस्ते स सिसयति बुरि महिला आसु फेमिलि गोबां दे आस्ते स सिसयति और बिसिंगो थुम गुरि नाय जे उसंबा बरक थैके बुमाव फाथैके ताखौ बुखौ थैके बुसु माइख्लाय रया देबा बुसु माइख्लाय रके जे कुसु नाव कुसु हंके बातनाय खक दारना दंगु 10-12 परिवार बा नुखुंराव 15 नुखुंराव बात ngै मानुता ताकलाय तो सिनि बाबा गरिया मताय कत बेराय रजानाय सुदुम तांखौ बुरिमा मयाल और काइछे ताकलाय बेराय नाय आरोनि फिरक फायै पित्रा मयाल सेमा हामा 2 बছর गुरि गैसानो तै गामि खुंसा गामि बसातेते 46 परिवार दे बुसुगबो बांगिया साता कांटिया गामि हि कांटिया कताल हि गामि दंगो बकार जाक दं हाबा बरबु बेलाय खेसामानि थागलायलिया काहानो बा क मतायनो बा जतो सानंके सिनि बुरिमा मयानि फिराव फायखांके आरो कांटिया बसानो जेसेके फानो ओ 46 परिवार किला ओ तो कांटिया कसा कांटिया कताली तंग बो लोको बो कांटिया कताल कांटिया कसांग के बेराय पैला गास मार मायता के कांटिया कताल बाथक फैके पाइसिनाय आखे सयसो खेरफांगो फिराव फाइसिनाय ता ताकले सिसाब ब्रगले ताकलायबो टोटल नक थाय बेराय जानाय काइबिसो तंग बांचाय काइबिसो तंग आसुरले कनफार्म सासा बांचाय हिंके सयता बांचाय खेरफांनो बादे बुरिमागो सिमी 5टा बांचाय इंनाय ओंखाय और कांटिया कताल बाय सयता कानाय सयसो खेफां नखलानि बायंके 7टानि साका खास खायमाया फो आगेनि बुरा बुरि नियन आता तय फेमनि सि जमातियानि नियन हाइता इनके उ 7टा ठीक खाइला हता इनके ताखुकतै बुक सं जों जिनि जमातिया हदानि अकरा ब्रह्म गुरां सार बिप्र कुमार जमातिया न खुक्तै जों स्राय स्राय के खाना लाइखा और तिनि इनके महारानीनि गुमति ब्रिज तलाव न और न जिनि आमा गुमति तैमान जिनि जमातियानि हदानि बोसाराव जतन फाइयो और खुनलाइबै साक साकनि नुखुंनि हामारि बागै बोसानि हामारि बागै देशनि हामारि बागै जत और खुनुबै हम दतम के खातुं खाजानि बिसिंतै सात्री सात्राय सकलाइबै और अक्रा जाक्रा सराय खुनाय जतन फाइबै जतन सानाय फाइजां ताहुकतै बुसं निरखना बायखाना जिनि अक्रा सार सावि खाना बरम ग्रां सार बो सावि खाना रखा जिनि ताकलाय बिसिव जिनि बाबा गरिया मताय कतर बो बेरायनाय अक्रानि सार अक्रानि मयाल बुरिमा वो न ओ ताकलाय गुरि सिनाय कनफान हा बो अंगतै और गुरि बुरि फाइबै पित्रा मयालनि पित काइन्टा कामि कसान खम काइन्टा कताल और किसा गुरि सिनाय ताहुकतै बो सं निरक नाइसिङै तंबासिदे दे जिनि अक्रानि खुक्तै निरक स्राय स्राय खाना निरनो तै आं आपडेट दय तंनाय निरक नाय तंमनि बागै तै से निरनो हामबाय तै निरनो खुलुमतै आं अक्रान खुलुम